যে বিপিএফ দলৰ প্ৰাৰ্থী কাম্পা বৰগিয়াৰী বোলে এই কাম্পা বৰগিয়াৰীজন কোন হয় কেনেকুৱা চাবলৈ এইটো যদি ৰাইজে যদি অলপ সময় লগ পায় তেতিয়াহ'লে ভাল পায়। সমূহ মুছলিম ভাইসকলে নাংগল চিনত ভোট দিবলৈ ওলাই আহিছে। खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आङो आरोबाव गोदान मोनसे पलिटिक्स भिडिअखौनो लानानै फैनाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोननै पलिटिक्स पार्टी दं, बिपिएफ आरो इउपिपिएल। बिसोरनि गेजेरावहाय मोनसे ओरैबायदि नायलायनो हायि जानानै दङ आरो खौसे जागोनखौथ' आं माब्लाबाबो नुहुरखायाखै। जेरावहाय बिपिएफ पार्टी बायदि हाग्रामा महिलारि सारा अन्थाइ बायदि गोसो लानानैहाय बर' हारिनि गेजेराव गसंनानै दङ। देखुलाबो गुवा, देखुलाबो गुब्रुवा, दानफायलाबो बाया, बेफोरबायदि बिपिएफ पार्टीनि सिपआ गसंनानै दङ। दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोननि बिपिएफ पार्टीनि सिङावहाय मा मा सोलिगासिनो दङ बेखौथ' जों मिथिया, नाथाय जोङो बुंनो हायो दे बिपिएफ पार्टीनि सिङावहाय गोबांथार जेंना जानानै दङ। जेरावहाय सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे बिपिएफखौ नागारनानैहाय गुबुन गुबुन पार्टीयावहाय हाबगासिनो दङ, जों बेखौहाय नुनो मोनदों। बावैसो सिगां एमपि इलेक्शनावहाय जेननानै थांनाय सिगांनि डिपुटि चिफ काम्पा बरगयारी सारखौहाय जोङो बै समनिफ्रायनो नुनो मोनाखै, जेननायनिफ्रायनो जोङो नुनो मोनाखै। उफ्रा बिसायख'थियावबो बिपिएफ पार्टीनि इलेक्शन केम्पिं ओंखारनायावहाय बिथाङा मोनसेबो जायगायावहाय थाफायाखै, थांफायाखैबो, नुजादेराखैबो। बै समावहाय जेब्लानाखि खौरांगिरिफ्रा हाग्रामा महिलारि सारनाव सोंदोंमोन काम्पा बरगयारी सारनि सोमोन्दै, बे समावहाय हाग्रामा महिलारि सारा मा बुंदोंमोन, बिथाङा दिल्लीयाव दङ, गथ'फोरजोंहाय थांनानै दंहैयो, बिहा सम गैया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरावहाय बुंनानै होदों। जानो हागौ बे समावनो काम्पा बरगयारी सारा आनज्रायखाबायमोन, मानोना बियो थगायखादोंसोमोन बै समावहाय। आंथ' डाइरेक्ट सानखादों हाग्रामा महिलारि सारा ओरैनो काम्पा बरगयारी सारखौहाय थगायनानैसो दोनखादोंमोन। बे समावनो जाखाबायमोन जानो हागौ बिसिनि दावरावआ। नाथाय काम्पा बरगयारी सारा दिनैनि समावहाय बिथांनि फट'खौ मा नुखो? जों नैबे फट'खौ नायनानै मा मिथिखो? बेयो आं बानायनाय नङा दे रायजोफोर, आं बेखौ एडिटबो खालामाखै। जेरैबायदि खौरांगिरिफ्रा होदों बेबायदिनो आं बेयावहायबो हगारनानै होदों। आं बानायनाय नङा बियो। अब्ला जों मिथिबायना काम्पा बरगयारी सारा बिजेपि पार्टीयावहाय हाबनो थांगासिनो दङ। बाथ्राया बेसेबां सैथो दाबो फाइनाल क्लियारलि बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनाखै। नाथाय बे सावगारिया जे होजाबाय, जुदि नङाब्ला बे सावगारियाबो होजाखानाय नङा। मानो होनब्ला बे सावगारिया खौरांगिरिफोरनिफ्रायसो नुजाफैदों इउट्यूब चेनेल, फेसबुक पेजआवहाय। दिनै बिथांखौ आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामनो सानदों, आरो बिथाङा बिपिएफखौहाय नागारबाय, थिग मोजांमोन। नाथाय बिथाङा जुदि बिपिएफ नागारनानैहाय गावनि हारिनि गेजेरावनो आं थाफिननायसै होननानै इउपिपिएल पार्टीजोंहाय जइन जायोमोनब्ला बेयो साबसिन जागौमोन। आं मानो बुंदों बे बाथ्राखौ मिथिबाय रायजोफोर। साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरि लिडार्सफोरखौहाय आङो नेशनेल पार्टीयावहाय जइन जाजानो बायो। जाहोना जाहैबाय नेशनेल पार्टीया जोंनि बर' हारिखौहाय माब्लाबाबो उन्नति खालामनो साना। बिसोरो हाखराव खोख्लैनो थाखायसो खैसार सानानै थायो। दा जों बिजेपिखौनो बुं, बिजेपियाबो सानसे नङा सानसे जुदि जोंनि बर' हारिफ्रा खौसे गैयाब्ला बर' हारिखौहाय नारसिनगोन। दिनै हाग्रामा महिलारि सारा हारसिंनो बिथाङा इलेक्शन गेलेनो थाखाय नारा नाथा जुजिबाय थादों। नाथाय जोंनि बर' हारियाथ' खौसे नङा। ओरै फारसेथिं हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोर रायजो सालायनायखौ नायनानैहाय गोबां
बर' रायजो राजाफ्रानो सापर्ट खालामा आरो हाग्रामा महिलारि साराबो 17 बोसोरावहाय बिथाङा एलायन्सजोंसो देरहाबोखादोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिया खौसे गैखाया आरो माब्लाबाबो खौसे जागोनखौ आं नुहुरखायाखै बेनिखायनो आं बुंदों रायजोफोर बर' हारिनि लिडार्सफोरा जुदि गावनि हारिनि पार्टिखौ नागारनानै गुबुन हारियाव हाबदों बे मानसिया हारि फानग्रा हारिखौ मोजां मोना बियो मात्र गाद्दि फैसा गाद्दिखौल' बियो मोजां मोनो जाय दैदेनगिरिया नेशनेल पार्टियाव हाबहैबाय गुबुन गुबुन पार्टियाव हाबबाय बर'नि अनगायै आं बेखौ सिदा हारि फानग्रा होननानै बुङो नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव फोरमायनो हागोन दिनै आं खाम्फा बरगयारि सारखौहाय बिजेपियाव हाबनायनि थाखाय मोजां जादों होननानै आं माब्लाबाबो बुङा बिथाङाबो गाद्दिनि थाखायसो बिजेपियाव हाबदों जानो हागौ खाम्फा बरगयारि सारा सानदों जानो हागौ सासे गेदेरबाब्लाबो आं बुंनोसै इउपिपिएल पार्टिखौहाय सिगां बिगाब रायबाय हिसाबै बिथाङा लाजिदोंबो जानो हागौ नाथाय पलिटिक्सआवहाय गिनाय आरो लाजिनाया थाया मान सन्मानाबो पलिटिक्सआवहाय थाया बेनिखायनो बिथाङा इउपिपिएल पार्टिनि सीएम प्रमोद बर' सारजोंहाय गोरोबनानै खामानि मावोब्ला बे साबसिन जागौमोन आरो जुदि नोंथाङा इउपिपिएलआवबो हाबामोनब्ला बिपिएफ पार्टियावनो थाबाय थामोन बिपिएफआव थानाय मा बिजेपियाव हाबनाय मा एखे खोथा दा बेनिखायनो आं बुंदों रायजोफोर लिडार्सफोरजों नङा पार्टिखौ लानानै रायजो राजाया सायख'नानै भट हो दैदेनगिरिफोरखौ लानानै भटखौ दाहो खाम्फाया जुदि बिजेपियाव थांनानै इलेक्सन दारायहैबायब्ला बेखौ नोंसोरो सिनायनो नाङा बेखौ सेर फाखायनानै थानांगोन खाम्फा सारानो बिजेपियाव दंखायो जों बिनोनो भट होगोन नैबेबायदि माब्लाबाबो दासान जोंहा इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै पार्टी दंखायो बिपिएफआथ' आं डाइरेक्ट नुहुरखाबाय बिपिएफ पार्टिया मात्र हारिखौहाय गावस्रा गावस्रि खालामनो थाखायल' हारिनि बर' हारिनि भटखौहाय बोफ्लेनानै होनो थाखायल' बिथांमोना गसंनानै दङ बिसोरो जेनगोनखौ आं नुहुरखादों बेनिखायनो जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइनि जि बिटिसिनि इलेक्सन बेयावहाय जों इउपिपिएलखौनो सायख'नानै मोजाङै देरहाहोनो नाजा जुदि खाम्फा बरगयारिनि गोसोआवहाय बर' हारिनि सेन्टिमेन्टआ दङब्ला बिथाङा थारैनो गावनि पार्टियावनो थागोन नङाब्ला गावनि हारिनि पार्टियावनो हाबगोन होननानै आं सानो बे बिजेपि बायदि नेशनेल पार्टी कंग्रेस बायदि नेशनेल पार्टियाव मानो हाबदों बिसोरथ' जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि इसेबां मावनानै होग्रा नङा जानो हागौ बिसोरो जोंनि बर'खौहाय माब्रै नासयनो हागोन माब्रै खोख्लैनो हागोन बेखौबो खैसार सादों जानो हागौ दिनै इउपिपिएल पार्टिया गोख्रों बिसोरजों थाफानानैहाय खामानि मावनायनि थाखायसो बिसोरो जोंनि बर' हारिखौहाय अनफ्लादों बे बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोनाबो नाय जुदि इउपिपिएल पार्टियाबो जेनोब्ला आरो बिपिएफ पार्टियाबो जेनोब्ला बैसोरनि पार्टियाल' देरहायोब्ला अब्ला जोंनि बर'खौहाय बेसेबां नासयगोन नेशनेल पार्टिया नोंसोर उनावसो मिथिगोन बेखायनो आं बुंदों बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो फैखानाय नंला बेनिखायनो बिपिएफ पार्टिखौहाय ज्राव नागारनानैहाय इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालाम सोरबा सोरबा बुंदों नरेन्द्र मोदी दैदेननाय सरकारा जोंनि बर' हारिखौहाय नस्थ' खालामनो थांगासिनो दं होननानैहाय नङा रायजोफोर नस्थ' खालामनो थाङाखै कंग्रेस पार्टियासो बर' हारिखौहाय हारसा फुरसाजोंहाय दावहा नांनो थाखाय सुबिदा होयो नाथाय बिजेपिया माब्लाबाबो सुबिदा होआखै बेबायदि नस्थ' खालामनोहाय बिजेपि पार्टिया जोंनि बर' हारिखौहाय सुबिदा होआखै आं बुंनो थाङाखै जे बिजेपि पार्टियानो मोजां होननानै आंनि नुनायावहाय नेशनेल पार्टी मोननैबो मोजां नङा रायजोफोर बिजेपि पार्टियाबो फारसेथिंजाय नायोब्ला मोजां नङा कंग्रेस पार्टियाबो फारसेथिं नायोब्ला मोजां नङा
बेनिखायनो बिटिसि इलेक्सनावहाय आं मा बुंनो सानदों, जोंनि बर' हारिफ्रा इउपिपिएल पार्टिनो होयोब्ला जों बर' हारिफ्रा बिजेपिनिफ्राय बांसिन भट मोनगोन। गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय जोङो बांसिन भट मोनगोन। आरो जुदि इउपिपिएल खौबो नागारनानै हाग्रामा महिलारि सारनोहाय भट होयोब्ला हाग्रामा महिलारि सारा देरहाखाया बेखौथ' नुखाबाय। बिथाङाथ' एलायन्सआवबो गैखाया आरो एलायन्स जानोबो गोसो गैखाया। अब्ला बिथाङा मेलायलायनोनो गोसो गैखाया। अब्ला बिथाङा जेसेबांखि भट मोना मानो बेयावहाय बिथाङा मोनसेबो जुदि भटआव देरहायाब्ला, मोनसे मोननैल' देरहायोब्ला अब्ला मा लाब जागोन? बिसोर साननो गोनां बाथ्राया रायजोफोर। बेखायनो आङो खाम्फा बरगयारी सारखौहाय रिकुवेस्ट खालामदों, बिपिएफ पार्टिखौ नागारबायब्ला नोङो इउपिपिएलआवनो था। मानो बिजेपिनाव खारनो नागिरदों? बिजेपियाव थांनाय माने हारिखौ फाननानै थांनाय। मानोना जोंनि बर' हारिनोहाय गुबुन गुबुन हारिया भट होआ रायजोफोर। इउपिपिएल पार्टिया जेसेबांनाखि भट मोनदों बांसिनानो 100आवहाय 95%आनो बर' हारिनिफ्राय मोनदों। सासे सानै मानसियाल' बर' हारिनो भट होयो लोगोफोर, मिथिबाय दा? आरो नैबे बिटिसि इलेक्सनावहाय टटेलि गुबुन मानसिफ्रा बर' हारिनोहाय भट होनाय नङा। हाग्रामानोबो होनाय नङा, इउपिपिएलनोबो होनाय नङा। जेसेबांखि फुस्लाया मानो बिसोरो बर'नि आखल आखुखौहाय मिथिखायो। बर' हारिनि जारिमिनखौ बिसोरो रोखा रोखा मिथिखायो बर'जों थाफानायखाय। बेनिखायनो जोङो रायजो राजाफ्रासो खौसे जानांगौ। लिडारफ्रा गावस्रा गावस्रि जाब्लाबो रायजो राजाफ्रा सोरबायदि मानसिनो भट होयोब्ला जोंनि हारिनि थाखाय थामोनथा आरो मोनथायफोरखौहाय जोङो मावफुंनानै लानो हागोन, बेखौ जों मोजाङै नोजोर होनानै नायनाया मोजां। आरो रायजो राजाफ्रासो सायख'नांगौ। दिनैहाय सोरबाया हा मोननैनि होख्रावदों, सोरबाया माबा साख्रि मोननैनि उमुखखौ सैया थुमुखखौ सैया, बेफोरबायदि जानो नाङा। जोङो गावनि मोननांगौ मोनथायफोरखौहाय मोननो थाखाय गुबुनफोरजोंबो लोगो जानो गोनां जायो। जोङो थाफ्लानानैबो खामानि मावनो गोनां जायो रायजोफोर बबेबा समावहाय। थिग बेबायदिनो दानि इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा नेशनेल पार्टिजोंहाय गोरोबफानानै गुबुन गुबुन हारिफोरजोंहाय गोरोबफानानैहाय खामानि मावफ्लाबाय थानायखौ जों नुदों। बेबो सानदों बिसोरखौ नेवसियोब्ला जोंनि बर' हारिया देरहानाय नङा, बेखौ बिबो सानगासिनो दंखायो। आरो बे बाथ्राया क्लियारखा। हाग्रामा महिलारि सारा गोदोनिफ्रायनो नुबोजेननायनिफ्रायनो हारसिं देरहायाखै। सोरबा बुंनो हागोन ना बिपिएफ पार्टिया हारसिं देरहायो होननानै, देरहादोंमोन होननानैहाय? आरो दानि जुगाथ' बाप ओरैबायदि जुगखा। बे समावहाय हाग्रामा महिलारि सारा हारसिं देरहानांगौआ मामुलि नङा रायजोफोर। बिटिसि इलेक्सनाव गुबुन हारिफ्रानो भट होखाया। बर'नि थाखाय भटआ बर'निल'खा। बर'आ गासै बेसेबां दङ? 35 लाख। आरो बेनि गेजेरावनो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गुबुन गुबुन हारिनि मानसि दङ। बिसोरो गाव गावबा गावनि संगठननो भट होगोन, गाव गावबा गावनि सायख'नाय मथे नेशनेलावबो भट होगोन, नाथाय बर'नो होनाय नङा। स' रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारि।